खुलुमबाय दिनै मोनाबिलिनि खौराङाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ समाजारि बिजोङाव भाइरेल जानाय मोनसे भिडिअ, जाय भिडिअआव सासे उन्दै बैसोनि बर' हिन्जावसाखौ लांखारनो नाजानायाव हमनो मोनदों, जेराव सासे मुस्लिम हौवासाया गावखौ हिन्दु बुंनानै सासे बर' हिन्जावसा जाय 14 बोसोर बैसोनिल' सतिला बर' मुंनि सासे हिन्जावसाखौ मोजां मोननानै लांखारनो नाजानाय समावनो हिन्दु सुरक्षा सेना आरो आसामनि मोनसे गोख्रों हान्जाया बरपेटा स्टेशनाव हमनो मोनदोंमोन। जाथाया जादोंमोन जेब्ला आशराफुल हक मुंनि सासे हौवासाया गावखौनो हिन्दु बुंना लानानै मोजां मोननानै ट्रेनजों गुबुन हादोरसायाव लांखारनो नाजानाय खौरां मोननाय लोगो लोगो मोनसे हान्जाया गोख्रैनो बरपेटा स्टेशनाव थांनानै हमदोंमोन आरो माखासे सोंनाय फिन्नायखौ खालामदोंमोन। हमनो मोननाय आफादनिफ्राय फोरमायथिनाय बायदिब्ला चिरां जिल्लानि बिजनीनि बिफा नजरुल इस्लामनि फिसाज्ला होनना सिनायथि होदों आरो इयुनाव जाहाथे बेबादि दाजाथों होननाबो गोख्रों रावजों बुंथियो। बे बाथ्राखौ फोरमायो आफादनिफ्राय। दा बे समाव साननो गोनां बाथ्राया बेसो, बर' हिन्जावसा एबा बर' लाइमोनफ्रा गुबुननि गोदै रावाव बोरै गलिलाङो। गोबां खेब गुबुन हारिनि सुबुंखौ मोजां मोननानै बुथारजानाय, इनाय अनागार खालामनाय जाथायफोरखौ नुसेयावबो मानो बेबादि लामाजों आगान होयो लाइमोनफ्रा? नैथि खौराङाव दङ UPPL, BJP आरो कंग्रेस दोलो नागारनानै 27 नं सालबारि बियाबाव BPF दोलोआव गोबां सुबुङा जगदान जादों। फैगौ BTC बिसायख'थिखौ नोजोर बोनानै बे समाव बिसायख'थिनि दोहौखौ नुनो मोननाय जादों BTCनि राजखान्थि दोलोफोरनि गेजेराव। बेबादिनो हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF दोलोनि आदर्शखौ मोजां मोननानै 21 नं सालबारि बियाबनि बाबारि प्राइमारिनि सा 85निबो गोबांसिन माइनरिटि हारिनि UPPL, BJP आरो कंग्रेस दोलोनि मावथि आरो भटार्सफोरा BPF दोलोआव जयनिं जादों आरो जयनिं जागिरिफोरा बे खेबाव BPF दोलोआनो सोरखार दागोन होननाबो फोरमायदों। थामथि खौराङाव दङ BTC बिसायख'थियाव हाग्रामा महिलारिया बाहायनाय हेलिकप्टारनि सायाव सोंखारिदों BTRनि CM प्रमद बर'आ। बिसायख'थिखौ लाना हाग्रामा महिलारिया जेबो एजेन्डा गैया, बे बाथ्राखौ बुंदों प्रमद बर'आ। बिथाङा बुंबावदों, रायजो राजाफोरखौ हेलिकप्टारनि बाथ्राजों गोसो बोनो नाजादों हाग्रामाया गावनो सासे कमेडियान होनना बुङो प्रमद बर' बिथाङा। थामथि खौराङाव दङ गलाघाट जिल्लानि बाहागो मेरापानि सिमायाव थानाय गं 11 नागा गामिफोरनि गामिनि गाहाय सुबुंफोरा असमिया सुबुंफोरनो फिन मोनसे फोसाव बिलाइ दैथायहरदों। नटिसनि बायदिब्ला दानिफ्राय नसुंसेनि असमिया सुबुंफोरा नागालेण्डआव हाबनो थाखाय माखासे नेमफोरखौ फालिनांगोन, नाथाय नेमफोरखौ सिमफायनानै नागालेण्डआव हाबफैनाय जायखिजाया सुबुङा आयेनारि साजाजों लोगोसे नोगोद 50,000 रां जुरिमाना होनांगोन होननानै फोरमायदों। बेयो खालि मानसिफोरल' नङा, जुदि असमिया जुनादफोर जेरै मोसौ एबा बोरमा जायखिजाया जाहोननि थाखाय नागालेण्डआव हाबफैयोब्ला बिगोमाया गिदिर जुरिमाना होनांगोन। आरोबाव नटिसआव फोसावनाय बायदिब्ला रावबो असमिया सुबुङा रायजो गेजेरारि पास थामहिनबा ILP एबा गामियारि गौथुमनि गनायथि गैयाजासे नागालेण्डआव हाबनो मोननाय नङा। बे जाथायनि उनाव मेरापानि सिमनायाव गोख्रों फिनजाथाय नुजाथिदों। जुदिबो फोसावनायाव बुंनाय जाबावदों दि बे नेमआ 1 सेप्तेम्बरनिफ्राय गोहोम गोग्लैगोन। सिगांनिफ्रायनो असमिया सुबुंफोरनि हाबनायखौ होबथानो जागायजेनदोंमोन आरो बे समनिफ्राय असमिया सुबुंफोरखौ आसामनि नसुंसेनि नागा गामिफोराव दंफां दाननाय, ना हमनाय, मैहुर खालामनाय आरो गनायथि गैयै हाबा बायदि हाबाफोरनिफ्रायबो होबथानाय जागोन। बेराफारसेथिं आसाम नेशनेलिस्ट स्टुडेन्ट फेडारेशनआ बे फोसावनायखौ मोननायनि उनाव हरखाब फिनजाथाय फोरमायदों। अदेबानि बे बिथिङाव गलाघाट जिल्ला खुंथायनिफ्राय जेबो फोरमायथि होनाय जाथ'वाखै। जम्मु काश्मीरनि द'दा जिल्लायाव गोबां थाद'नाय गैयाजासे रोजा अखा हाबाय थानायनि जाहोनाव वैष्णो देवी थानसालिनि लामाजों लोगोसे गोबां जायगाफोराव गिख्रंथाव हा गिसिखानाय जाथायनि जाहोनाव सा 30 सुबुंफोरनि जिउ खहा जादों, जेराव सा 5 सुबुंफोरा बे जाथायाव गाज्रियै जोखोम जादों। बेबादि थासारियाव वैष्णो देवी थानसालियाव गोथार थावनि दावबायनायखौ दोनथ'नाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला अटकुवारीनि इन्द्रप्रस्थ रेस्टुरेन्टनि साखाथियाव हा गिसिखादों आरो बे जाथायाव गोबां सुबुंफ्रा जोखोम जादों होनना खौरां मोननाय जादों। हा गिसिखानायनि उनाव रैखाथि हान्जाफोरा गोदान मुगानि आगजुफोरजों गावसोरनि खामानिफोरखौ मावबाय थादों। जोखोम जानाय सुबुंफोरखौ जम्मु आरो कटरानि देहा फाहामसालियाव थिसननाय जादों आरो बे समाव खुंथाया जम्मु आरो कटरा स्टेशननिफ्राय 22 ट्रेनफोरनि सालायनायखौबो बन्द' खालामदों। हा गिसिखानायनि जाहोनाव गोबां सम्पतिफोराबो खहा जादों आरो द'दा आरो किश्तवाड़खौ फोनांजाबग्रा हायुङारि राजा लामा 244आ रोजा अखा आरो हा गिसिखानायजों गाज्रियै फबसिन जादों आरो बे लामानि मोनसे बाहागोआ दैजों बोहैलांदों, जायनि फिथाइ महरै हान्था मेलानि राहायाबो
मोनसे गाज्रि थासारियाव सोमजिदों। आमेरिकानि हादोरगिरि डनाल्ड ट्राम्पआ माखासे आरोबाव बाथ्रा फोरमायदों। बिथाङा बुंफिनदों दि अपारेशन सिन्दुरनि समाव भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ गावखौ फन खालामदोंमोन आरो दावहाखौ फोजोबनो थाखाय पाकिस्तानजों रायज्लायनो खावलायदोंमोन। ट्राम्पआ बेखौबो बुंदोंमोन दि आं थगायनाय नङा, बेयो सैथो दि मोदीआ आंखौ लिंहरदोंमोन। बिथाङा फनाव दावहानि सोमोन्दै पाकिस्तानजों रायज्लायनो आंखौ खावलायदोंमोन। ट्राम्पआ व्हाइट हाउसनि केबिनेट जथुमनि समाव फिन बे दाबिखौ खालामदोंमोन दि ट्राम्पआ बेखौबो मख'दोंमोन दि बिथाङा गंनैबो हादोरनि गाहाय मन्थ्रिफोरजों सावरायदोंमोन आरो गिबियाव बिथाङा भारतजों रायज्लायदोंमोन आरो भारतनो बुंदोंमोन दि जुदि दावहा दोनथ'नाय गैयाब्ला जों भारतजों जेबो फालांगि खालामनाय नङा। बेनि उनाव आं पाकिस्ताननि गाहाय मन्थ्रिखौ लिंहरदोंमोन आरो ट्राम्पआ बुंबावो दि पाकिस्ताननो बेखौबो बुंदोंमोन दि जुदि दावहा दोनथ'नाय जाया अब्ला पाकिस्ताननिफ्राय फैनाय गासैबो मुवाफोरनि सायाव खाजोनाखौ बांहोनाय जागोन। आंनि खोथाखौ खोनानानै पाकिस्ताननि खर'आ फिदिंदोंमोन। जोबनायाव गंनैबो हादोरा आंनि खोथायाव बिथा खालामनानै दावहा दोनथ'नायखौ फोसावदोंमोन। हाउलीनि बेन्नीबारियाव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय जादों। 26 आगस्ट एबा थांनाय सानखालि मोनाबिलि समाव सिनाय मोनै सुबुङा गारिजों फैनानै सासे सुबुंखौ सौख्रांनानै गालाङो। जाय जाथायाव गोब्राब जोखोम जानाय सुबुंखौ ओनसोलनि सुबुंफ्रा नुनानै मदद खालामो। बेराफारसेथिं बे गिख्रंथाव जाथायथिलियाव बावैसो उनावनो गोबां सुबुंफ्रा थुबुर जादोंमोन। जाउनाव गोबां गारि मथर थांलाय फैलायाबो माखासे समसिम बन्द जादोंमोन। उनाव जाथाय जानायनि खौरां मोननानै ओनसोलनि सुबुंफोरा पुलिसनो खौरां हरो आरो जाथायथिलियाव पुलिसनि मोनसे हानजाया फैनानै जोखोम जानाय सुबुंखौ फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालिसिम दैथायहरो आरो पुलिस बिफाना जाथायनि सायाव गुबै दायनिगिरिखौ नायबिजिरनायखौ जागायदों। थांनाय माखासे दानफोराव गोबां समाजारि बिजोङाव सावरायजानाय स्प्रेड जानाय आइजो, जाय आइजोआ मोनसे समाव गावनि आंगो फिसाय, गावनि नखरनि सोद्रोमाफोर, गावनि आंगो नखरजों लोगोसे गथ' गथायखौ गारनानै थांदोंमोन। जानो हागौ नोंथांमोना गोसोआव दं आरो सावगारियाव नुनानै मोनथिबाय। आं बिथांजोनि मुंखौ मख'नो साना। दासान्दि बिथांनि समाजारि बिजोङाव गोदान महर लानायखौ नुनो मोनदों, जेराव गावनि अफिसियेल फेसबुक एकाउन्टनि गेजेरजों गोबां भिडिअ' सावगारि पस्ट खालामनायखौ नुनो मोननाय जादों। सानजा जयन्तिया हिल्स जिल्लानि पुलिसआ नसुंसेनि रायजो मेघालयआव ड्राग्सनि बेरेखायै अपारेशन खालामनायाव गोबां बिबांनि हेर'इन जब्द खालामनो हादों। खौरां मोननायनि उनाव मोनसे पुलिस हानजाया सिलचर फारसे थांबाय थानाय गंसे गारियाव एन्टि नारकटिक्स टास्क फर्सआ हेर'इनजों आबुं जानाय गं 11 प्लास्टिक बाक्सुखौ जब्द खालामो आरो बे बाक्सुनिफ्राय 137.86 ग्राम हेर'इनखौ जब्द खालामनो हादोंमोन। सानजा जयन्तिया हिल्स जिल्लानि पुलिस सामलायगिरि बिकास कुमारनि बायदिब्ला जब्द खालामजानाय हेर'इननि बेसेना गासै 60 लाख रांसो जागोन। मख'जाथाव दि बे हेर'इनखौ सिलचरनिफ्राय शिलंसिम लाना थांबाय थानाय समावनो उमकियांआव हमनाय जायो। पुलिसआ हेर'इन फालांगिरि खालामनायनि दायाव सोनाब बेंगलनि मालदा जिल्लानि कलियासकनिफ्राय हजरत उमर मुंनि सासे सुबुंखौबो खायो। हजरत उमरनि सिमान लानायखौ बिथा खालामनानै पुलिसआ उनाव सोंनाय फिननाय खालामनायनि उनाव आरोबाव पुलसन आली मुंनि सासे सुबुंखौ खानो हायो। पुलिसनि बादिब्ला बे सानै लांखारग्राफोरखौ मोनसे गिदिर रायजो गेजेरारि फेग्रा बेसाद लांखारग्रा नेटवर्कआव लोब्बा थानायनि सन्देह खालामनाय जादों आरो बिसोरखौ मोनसे गाहाय दायनिगिरि सिन्डिकेटनि बाहागो होनना फोथायनाय जादों। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामनानै लाग्रोनांगोन।
बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुलाफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।